गोसोआ मा सिख्लाफोर नायनोल' जागासिनो दंमोन दासान्दि। माबा मोनबारि बिनानाव सिखिरि फैनानै दंफैनोलै खोनानाय बायदिबाथ'। नै फान्थाया थांनोसै सुलु लानो। माबा दुथुमायखौसो नुहुरलाबायलायबाय गोदाव सोरावनो। बेनावनो सोंनो लानांसिगोन र'। दुथुमाय? रब्रा थाथ' दुथुमाय। मा दुथुमाय बेलाय? फाग्ला जोग्लावरि। साबबानानै बिमा बिफानि हाथासुनि सिमां नुहुरलायगोन हा। आयै सना लोखि माइनाव, नों आंखौ मानो बिदि बुङो होमबा? आं दि नोंखौ गोसो सिङाव बेसेबां अनखुमायो नों मिथिया? मा खिथु होन नोङो दाउला साला। नों बायदि बालाबारिनि खुसेंग्राखौ आंनो मानो नांगौ? आया खुसेंग्रा बायदि नुथारो नामा आंखौलाय? नोंखौथ' आं नोंखौ बालाबारिनि खुसेंग्रा बायदिसो नुमारो। जेबो खामानि दामानि गैलाबा थां नों बालाबारियाव खुग्लुंलाहैदो। फैबायलै मा होनजाखोलै? नङाब्रा जाम्बि, आं नोंनाव मोनसे खोथासो सोंनो सानदों। मा खोथा दंलाय नोंनालाय? मोनसे मोननै खोथा थागासिनो नामा नोंहा? माबालै मोनबारि बिनानाव सिखिरि फैबाय होनलाय। रायलायनानै होदोब्रा आंनो सना माइनाव लोखि। रायलाया माथो आङो, ओरैनो बिब' बिमाया बेसेबां रांखिनि। नांगौबा थां गावबागाव रायलायनानै लायै। होमबालाय नों आंखौ अना आरो सना? सना लहा थामा होनबाबो रावखौबो अननो रोङा। फुंनिफ्रायनो गावहा बिब'जों रायजानानै मा आरो नोंहा आंजों बाहायसो उल्था मोल्था रायलायबाय थादों। दरखार गैया नोंजों रायलायबाय थानो। फैबायलै मा होनलांजाखो, बालाबारिनि खुसेंग्रासो होनलांजोबबाय माथो। नङाबा आंहा गावखौबो गोसो सिङाव फसायखुमानानै दंमोन सिरि सिरि। रायलायदावनो हाया नालाय बानलु बोरदोनफोर बायदि बुंफोरनानैनो होनोनो हायाखिसै। आदा मेरगमोननावसो थांसां दसे। मा जाखो दे आंनि गोसोआबो? दिनै जामखोआ सिखिरिनि फारसे मानो रायलायनो थिनदों? बेनि फारसे खोनानानै आंनि गोसोआ मानो साखांदों? बिदिब्ला आंनि गोसोआ जामखोखौ मोजां मोनो? आं जेब्लाबो जाहोनो हाया जामखोजों सिखिरिजोंखौ। बालनि जेरावबो सुख गैला, न'आवबो बिब'जों रायजानाय। बाब बे फारौआ नोंसि नामाब्रा आदा मेरगम? माथो ओरैजों थांलाय ओरैजों फैलाय बिरथिंगासिनो दंथारो आदा मेरगम। नोंनियालाय गोगोलसो नुहरबाय आङो। गिफ्ट हरनायलाय गिफ्ट हरनाय। सोंहरलायगोब्रा आदा नोंलाय गिफ्टखौलाय। नों बिदिखौ बुजिथ'नो नोङा जेबो। मानोब्रा आदा आंबो एसेथ' सोलोंनानै लानो बेब'स्था खालामगोन ना। रब्रा उनाव मिथिगोन ना। गावनाबाथाय खालि बिदिल' होनोलै। होदों उनाव मिथिगोन ना होनखाबाय आङो। गासिबो खोथाखौनो उनाव फारि फारि खोन्थाजोबगोन आं नोंनो। देलै दे आदा उनावहाय आंनि लाबुरु जाबानो जाबाय नोङो। देलै जाथारनांगौ जागोन उनावहाय। नोंनि अननायलाय होनबालाय आदा। हाब आदा जोख्लाब अबेहाय थांना फैखोब्रा? माबालै फंबाय मोसौ लांनो फैदों। दे आदा जोख्लाब दसे जिरायनोसै बेयावनो सायख्लुमाव थान्दा गोदै गोबाब रायलायनोसै। जिरायनोसै होनबालाय दसे, सानाबो बारा दोबैखायाखै। ओमफ्राय आदाया जोख्लाबालाय माला थांफिनगोन बेंगालरावलाय? थांनोलाय सानदोंलै फंबाय, नाथाय जायगायावनो खस्थ' मस्थ' मावलानानै जानोसै नामाथाय, ओंखायनो थांनो बाबाय आं। नंगौलै आदा जायगायाव मावनानै जा, बिसि फिसा मोखां नायलायनो। जायगायाव मावलानानै जानोसै आरो माथो खालामनो। होमबा फंबाय खांखिला, नोंहालाय मालानिथो लानायनि प्लान खालामदों फालाय? नांथ'वालै आदा जोख्लाब बिदिखौ आं जेबो सानथ'वाखै। मानोसै फंबाय खांखिला, बैसोआ बारग'लांनायनिफ्राय बारग'लांबाय हालो दैलो, बोथोरा बयखौबो नेनानै थायालै फंबाय खांखिला।